মানে आं दिनै 2018 हयतेने बीजेपी 49 नि प्रेसिडेंट दंमानि बिगतगो बर्तमान तिनि महाराजा पार्टीनो जों यागरुमियाखाय महाराजा यागरुमियाखाय बिनि बेनार न रुमियाखाय तिनि जाति तिनि बंश ता खुबुक तिनि परम्परा कुनुमते आरो अग्रेड बिगार बार थामग्ला अब कारणे आं जेहेतु आनी जे बर्तमान पार्टीनो याकारै महाराजानि पार्टीनो हामजागै आनी खाबाय खुबाय हामजागै आं बाना हामजागैया आनी जाति दाखु बुखुमना आरो हामजागै आंबो बाक्साका इरगो बिनि पताका तरा सामिलंनानि बागै आं जतन आनी हामजागमाया फारै आं आरो बालाय सानाबो इंकाय गतजार जे बिगत तंमानि बीजेपी अंखा जे कायसा दल माने राजनैतिक जेहेतु 2018 नि भाइमानि 7 बছর अब्दि जे भोट प्रेसिडेंट इनका एर पर्व ब्रक खाइब्रनि जे पार्टी निर्देश अंका पार्टी श्रृंखला बा डिसिप्लिन जेहेतु ब्रक जे ब्रकसाम चिनी कौहाय जों हाइके जे साजागिया पुरानिष्ट बालाफोरनो आकापर बाला किन्तु ब्रन रबक करुय ब्रक कथा करुय ब्रकाय ब्रक कारन हामजाको ब्रक सामना हामजागिया अमरो कारनै जों दिनै दिन आबार पिसायनानै चेष्टा खाइ दङ अबनो चेष्टा नागै माने जों पिसाय माने हामिया आगै मासे हामो जे समस्त नांगौ दुख नागै दिनैयो महाराजानि पार्टीनि फ्लेग नरुमै आं समस्त आनी ताखौ बुखुंनो याग्रुमै बैनि पार्टीनि जे फ्लेग तलाखौ सामिलंनानि बागै आं इच्छा कृतभाबे आं फायो जतन हामबाय ताखौ बुखौ माफा हामबाय निनि मुंखे बिट्रनाथ त्रिपुरा नों बीजेपी बो बार जा दंमोन एंक 49 नि 42 नि भोट प्रेसिडेंट दंमानि